दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो उदालगुरि जिल्ला बर' फोरोंगिरि आफादा सनाथि मायथाइ खुंनो साखाफारा 13 आरो 14 डिसेम्बर 2024 खालाराव उदालगुरि फरायसालिमानि अडिटोरियाम हलाव खुंफुंनो साखाफारा जाबाय। 50 बोसोर जाफैनाय लोगो लोगो सनाथि मायथाइ खुंनो साखाफारा जानायजों लोगोसे आरसि एबा खुंथाइ आफादखौ दाबाय बर' फोरोंगिरि गौथुमा। उदालगुरि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि मावखुलियाव दिनै आरसिखौ दाफुंनायजों लोगोसे खौरांनि गेजेरजों फोरमायोदि आसामनि खना खनला थानाय 1500निबो बांसिन बर' फोरोंगिरिफ्रा बाहागो लाफैगोन आरो फोरोंगिरिनि जेंना जेंसिखौ लानानै सावरायगोन। जेराव बबेबा फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि फरायसाया गोबां आरो बबेयावबा गोबां फोरोंगिरि आरो बेयाव फरायसा गैया। बेफोरबायदि गुबुन गुबुन जेंनाखौ लानानै 50 बोसोरनि सनाथि मायथाइ खुंनाय हाबाफारियाव सावरायनाय जागोन होननाबो बर' गुदि फोरोंगिरि आफादा मिथिहोयो। आफादनि जिकुनु खामानि मावनो थाखाय जोंनो मावख'खौ नांगौ। दा बे लेखायैनो जोंहा फैबाय थानाय 13-14 डिसेम्बराव जानो गोनां दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जि सनाथि मायथाइ फोरबो बे खुंथायखौ खुंफुंनो थाखाय जोंहा अलरेडि थांनाय 27 जुलाइआव जों बानजाय आफादखौ दाबाय आरो बे बानजाय आफादनिनो जोंहा गाहाय आफादगिरि जोंहा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां गबिन्द कुमार बसुमतारी बेखौ मोननो हाबाय आरो जोंहा गाहाय नेहाथारि रनसायग्रा बसुमतारी बिथांमोनखौ मोननो हानानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे जोंनि जि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जि सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय जों खामानि मावनो थाखाय लाहार फाहार खालामनो थाखाय जोंनो मोनसे मावख' नांगौ जादों। थिग बेबायदियै जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जि स्थायि मावख' अफिस बे स्थायि अफिसखौनो जों दिनै बानजाय आफादनि अफिस हिसाबै जों दिनै बेखेवना लानो हाबाय आरो बे अफिसखौ जोंहा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सार बिथां गबिन्द कुमार बसुमतारीया बेखेवनानै होबाय। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जों फैबाय थानाय समफोराव जोंनि जिहेतु फोरोंगिरिफोरनि अभाबि जे समस्या बेफोरखौ सावरायनानै जों खामानिफोरखौ मावनो थाखाय जों बे बानजाय आफादखौ दानानै आरो बानजाय आफादनि मावख'खौ जों दिनै बेखेवना होनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। मोनबेसे डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव बाहागो लागोन? जोंहा गासै अल आसाम जोंहा 30टा डिस्ट्रिक्टआ जोंहा बेयाव बाहागो लागोन आरो 30टा डिस्ट्रिक्टआव गासै जोंहा 1500सो फोरोंगिरिया बेयाव बाहागो लाफैगोन आरो मैखोमै गाहाय आलासि हिसाबै जोंनि दासिमहालागै जों बानजाय आफादा जों सावरायाखै। थेवब्लाबो जों गाहाय आलासि हिसाबै जोंनि जिहेतु जोंनि साहित्यिकफोर दङ साहित्य सभाजों लोब्बा थानाय बिथांमोनखौ जों हांख्रायगोन आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ बिथांखौबो जों आलासि महरै जों हांख्रायगोन आरो बेखौ जों उननि हाबाफारिफोराव जों सावरायनानै थांखिफोरखौ लागोन। जिहेतु सोलोंथाइ बिफाना ओंखारगोन जों जिहेतु सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि जोंहा आसामनि रनज पेगु सार बिथांखौ जों डक्टर रनज पेगु सार बिथांखौ लिंखागोन आरो जिहेतु जोंहा बर' गुदि फोरोंगिरि आफादा गोबां समस्या दं। जिहेतु मोनसे न' बानायनोब्ला जोंहा फाउन्डेसना गोगोम जानांगौ। थिग बे हिसाबै जों गुदि फरायसालियानो जोंनि शिक्षानि मोनसे फाउन्डेसन। बे फाउन्डेसना गोगोम जानोब्ला जों सोलोंथाइ बिफाननि बिथां सुबुरुनगिरि बिथांमोनखौ नांगोन। जिहेतु मिनिस्टारखौ जों नांथारगोन सोलोंथाइ बिफाननि मिनिस्टार आरो बिथांनि खाथियाव जोंनि जिथु गांनाय उखैनाय बेखौ जों फोरमायगोन। जोंहा बिखेखकै मैखोम समस्याया जोंहा फोरोंगिरि जोंहा नांगौबायदि फोरोंगिरि गैया। क्लास वाइसआव फोरोंगिरि गैया। जोंनि क्लासा जोंहा गासै मोनबा क्लासावहा 2टाहै जुदि क्लास 5-6 गुन 30टा 30टा जों पिरियड खालामनांगौ जायो सासे फोरोंगिरिया। दा प्राय भाग जोंनि आसामनि बर' मिडियाम फरायसालियाव सासेयानो बांसिन। गतिके जोंहा मेन समस्या जोंहा फोरोंगिरिनि समस्या। जोंनो प्रत्येकटु फरायसालियाव खमब्लाबो सानै फोरोंगिरि जोंनो होथारनांगौ आरो बेफोर समस्याखौ जों बिथांनि खाथियाव जों आपिल खालामगोन। आरो लोगोसे जिहेतु दानि जिथु सोलोंथाइ बिफान शिक्षा सेतु बे शिक्षा सेतुआवहा जि एटेन्डेन्स होनांगौ जि शिक्षा सेतु एप सोलोंथाइ बिफानाव एपखौ खुलिनो हादों बे एपफोरा जि दानि मुगायाव बेफोर एपफोरखौ जोंनो नाङा नामा बेफोरनि सायावबो जों सावरायगोन आरो लोगोसे जोंहा टेट
फोरोंगिरिफोरखौ बिथांमोनखौबो जोंनि फोरोंगिरिनिफ्राय आलादा आलादा हिसाबै खालामना दोनदों जिहेतु जों बयबो फोरोंगिरि बेयाव टेट रेगुलार फोरोंगिरि टेट फोरोंगिरि कन्टेक्सुवेल फोरोंगिरि बेफोर जाहाथे फैया बेफोरनि सायावबो जों सावरायगोन आरो जिहेतु दानि गोदान फोरोंगिरिफोरखौ गोदोनि पुराना जि फोरोंगिरि OPS आरो